खुलुमबाय बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आंजों लोगोसे दङ जोंनि युथ UPPL नि वार्किं प्रेसिडेन्ट इराग्दाव ब्रह्म बिथां, लोगोसे दङ जेनेरेल सेक्रेटारि फ्रान्सिस टप्प बिथां, आरो लोगोसे दङ जोंहा केशियार फुकन लाहारी बिथां। जोङो नोंथांमोनखौ लिंहरनायनि खारना जाहैबाय मोनसे गिदिरथार थांखिजों लिंहरनाय जादों। मानगोनां UPPL नि प्रेसिडेन्ट आरो BTR नि चिफ प्रमद बर' सारनि बिथोन मथे जोङो बोरैहाय बड'लेण्डआव कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सखौ लांनो हायो बेखौ नोजोर बोनानै मोनसे माराथन रेस जोङो लानाय जादों। बियो जाहैबाय युथ फर बेटार टुमर' रान फर ड्राग्स फ्रि बड'लेण्ड। बोरैहाय जोङो जोंनि इयुन जोलैखौ, जोंनि जाखांफुनाय इयुन जोलैखौ, युथखौ मोजां लामाजों लांनो हायो बेखौ नोजोर होनानै नैबे जिनाखि माराथन बेखौ लानाय जादों। आरो बेनि माराथननि जिनाखि देरहागिरि, सेथि बान्था हिसाबै जोङो दोनदों 50,000, नैथि बान्था हिसाबै दोनदों जोङो 25,000, थामथि बान्था हिसाबै दोनदों जोङो 15,000, ब्रैथि बान्था हिसाबै दोनदों 1, 2, 3 मोनथाम प्राइजखौ बाद होनानै ब्रैथियाव दङ टप 10 फिनिशार, जायनाखि टप 10 10 नाम्बारसिमाव खारनो हागोन बिथांमोननो जोङो 10,000 करि दोनदों। दा जोङो नायनानै मोनदों भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो बिथांमोनहा रेजिस्ट्रेसन खालामदों। भुटाननिफ्रायबो मोनसे मोननै रेजिस्ट्रेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। दासिमाव 1,000निबो बारा खारगिरि बिथांमोनहा रेजिस्ट्रेसन खालामबाय। दा जोङो आसा खालामदों जेनाखि फैबाय थानाय माराथन गाबोन फुंनि 6 बाजियाव जागायगोन बनरगावनिफ्राय, बियो गाजा गोमजायैनो जानानै थांगोन। आरो 6 बाजिनिफ्राय जागायनानै बिथांमोना बनरगावनिफ्राय खारनानै चन्द्रपारासिम खारबोगोन। चन्द्रपारानिफ्राय घसकाटा बाटाबारि जानानै दतमाजों थांफिनगोन आरो दतमानिफ्राय सेरफांगुरियाव फोजोबहैगोन। दा बेवहायनो जोंहा फ्लेग अफखौ बानायगोन जोंनिनो BTR नि मानगोनां चिफ प्रमद बर' सार, आरो बेजों लोगोसे थागोन जोंहा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथां, बेजों लोगोसे थागोन जोंहा BTR नि गासैबो EM आरो MCLA बिथांमोनहा। जोङो मिजिंथिदों बियो जोबोद गिदिरथार माराथन जागोन आरो जोंनि गेजेराव ड्राग्सनि एवारनेसखौ लाबोनायजों लोगोसे, ससाइटिनि मोनसे एवारनेसखौ लाबोनायजों लोगोसे ससाइटिखौ जोङो बोरै मोजां लामाजों लांनो हायो बिनि मोनसे एवारनेस फैगोन। आरो बेजों लोगोसे बेबो जागोन कि कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सखौ जोङो बोरै गेलेनांगौ। जोङो पलिटिक्स बुङोबा मानसिखौ रायनाय, सोंखारिनाय जोङो बेखौ नुयो, नाथाय सोंखारियाबालानो रायाबालानो बोरैहाय जोङो मोजां लामाजों पलिटिक्सखौ लांनो हायो जोङो बेखौबो मोनसे नोजोर बोदों। जिहेतु बेयाव गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे दाब दाब रायजोनिबो खारगिरिफ्राबो बाहागो लाफैदों। ट्रेन्सपर्टेसननि सिस्टेम माबायदि थांनाय फैनाय? ट्रेन्सपर्टेसनखौ बिथांमोनहा गाव गावनो बानायदों आरो थानायनि बेबस्थाखौबो गाव गावनो बानायदों। जिहेतु बिथांमोनहा आर्मि खारनायनि प्रेक्टिस होयो, गुबुन गुबुन डिफेन्स फर्सआव खारनायनि प्रेक्टिस होयो, बिथांमोनहा अलरेडि प्रफेसनेल खारग्राफोर दङ। दा बिथाङा गाव गावनो थांनानै गाव गावनो पार्टिसिपेट खालामगोन होननानै जोंनो मिथिहोहरदों। रेजिस्ट्रेसनखौ जोङो अनलाइन बानायनो थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदों। QR कड दङ, बे QR क'डनि थ्रुयै स्केन खालामनानै बिथांमोना रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हागोन।